guys, nontonमोनखौ गासिखौबो आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो रायलायबाय लोगोफोर आङो लोमजानानै दंमोन आरो ना ओमफ्राय भिडिअ बानायथारनो हायाखैमोन ओमफ्राय मानसियाबो हामजोबनानै दङ एसे गोदनानि हाराया ओंखारना दङ जि खाथि मोनो गोदनानि हाराया ओंखारबाथाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ लानायनि जाहोनानो जाहैबाय दिनै जोंना गामियाव फुजा दङ आरो ना मा फुजा होनोमोनलाय इखो सिमा माबा लामा गाथेनाय आरो ना लामा गाथेनाय फुजा बेलेग गामिथिं बेलेग बेलेग फुजा होननानै बुङो आरो ना ओमफ्राय जोंना इखो लामा गाथेनाय ओमफ्राय सिखाव मोदाय होनाय होननानै बुङो आरो ना नोंथांमोना जुदि जोंनि फुजाखौ नायलांनो गोसोबा नायलांबाय थादो आरो ना आं दा नै जोंहानि न' खाथियावनो दङ जों दा थांनो नागिरदों आरो ना बिथिं फैबोल' नै बिनानावबो दङ नै ला जोङो दा थांगोन आरो ना लोगोफोर नोंथांमोना जुदि नायलांनो गोसोबा नायलांबाय थादो ओमफ्राय नोंनि नामा मा खोन्थालाय इसोरनो दे गाइसमोननो हा लक्ष्मी बर' ना लक्ष्मी बर' जोङो दा नै थांगोन पुलुबबो आंबो थांगोन पुलुबनि बिमाबो थांगोन ओमफ्राय मादैमोनबो थांगोन आरो ना मादैमोना ओंखारगासिनो दङ इसोर ओंखाराखै ओमफ्राय जों इसोरखौ दा नेगासिनो दङ जोङो बिबारबो खाना लाखाबाय ना पुलुब ना बिबारबो लाखाबाय नै पुलुबखौ लानो होदोंमोन ओमफ्राय पुलुबा नै ला प्लास्टिकखौनो माबायसा लाखो दे ला मोजां ला खुलुमगोन ना माबोर बिगोन नोङो देलाय खोन्थानाय जोङो नै ला थांगासिनो दा नै मादैमोनाबो फैबाय आरो ना ओमफ्राय पुरा लोमजानानै माने गाराङानो चेन्ज जाजोबदों आंनिया लोमजानानै पुरा गुजुबायबो थादों ना इनिफ्राय गाराङानो चेन्ज जादों आरो ना मा खालामनो गाइसमोन उपाय गैया लोमजाबाय नालाय मुलि जाबाबो हामा जाबाय थादोंमोन आरो ना ओमफ्राय ओंखामखौबो दाबो मोजाङै जानो हायाखै दाबो माने मोजां जायाखै गगा मोननाया गुजुनो ओंखारबाय थायो आरो ना फै नै मादैया दाबो फैबावाखैसोखा ओमफ्राय जों दा थांनोसै ससे लासै थांहोलांबाय थानोसै नायहैनोसै गामियाव फुजायाव मा जानानै दङ थांगासिनो दङ जोंना नैथिं फुलुबो दङ ओमफ्राय मादैबो दङ नैथिं ओइ फुलुबा थांबाय फै फुलुब बैग्रि बारिनि सिख्लाफोर बुट जाग्राफोरा नै बुट जागासिनो ओइ सोरानि इयो गामिफोरथिं जुदि होयोबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना नोंथांमोननिथिं बेफोरबायदि फुजा होनायखौ मा बुङो मा होनो जोंनियाथ' लामा नाथेनायनिफ्राय सिखाव मोदाय होनाय होनो आरो ना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय मा होनो नोंथांमोननि जायगायाव नोंथांमोननि गामियाव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर Để hai má hầu được bắt tay với tớ. Chào.
जेबोथ' गैखाया बेना सोलिनाय नङा होमबा Yes. Kami mau nambah, mau dulu. Oh ya. Kayak gitu tadi nih. Betul bro. Ada lama ikut ya. Wow. masih jodoh sama raja-raja Nusantara. Oh, saya hati, bagaimana? Betul-betul musim. Tapi sebelum buatnya, tapi aku bisa masuk dalam sana ke sana.